बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना। बिदिब्ला जागायलांदिनि आरो भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों। गिबियावनो बयनिसिमबो गोसो सिंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। रायजोफोर आङो सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय। बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा PM किसाननि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे बेबायदिनो जोङो अरुणोदयनि सायाव सावरायगोन। लाबोबाय थाखानाय आपडेट्स आरो बेलेग बेबायदि आङो जेबो आपडेट्स लानानै फैनाय जायाखै। जोङो आगे पिछे सावरायबोबाय थाखानाय आरोना। बिदिब्ला जागायलांदिनि सेथि आपडेट्सआव थागोन जोंहा जिथुनिखि जोङो PM किसाननि सायाव सावरायदों दाखालिबो। आङो दिनै फिन खेबसे आरोबाव PM किसाननि सायावहाय नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। रोजा रोजा आबादारिफोर दङ ना। जोंनियाव खमथार एमाउन्टआबो 2000निफ्रायनो बारायनो रोंला मा जाबावगोन ना। एसे बारायनांगौ हिसाबावहाय दा जायगा जायगा जोङो बेबायदिनो 3000 गाहामसिम जोङो थांनायखौ मिथिनो मोन्दों। जोंनियाव मानो बारायला ना, सरकारा एसे बारायनानै होयोब्ला मोजां जागौमोन बे PM किसाननि रांखौहाय। 2000आथ' माने हासारनि दामबो जेबो जाया होननानै बुंनो हायो दिनैनि दिनाव, नङा होमबा। बेखायनो एसे बारायनानै होनायमोनब्ला बिराद मोजां जागौमोन आरोना। दा फाइनालि PM किसाननि राङाहाय हाबनो थांगासिनो दङ। जोङो 28 फेब्रुआरियाव जोबनायथिं ना, जोबनाय सप्तायावहाय जोङो हाबनायनि गोबां चान्सखौ जोङो मिथिनो मोन्दों। दा नोंथांमोना चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय। जोङो फार्स्ट FTO प्रसिडा येस जादोंना जायाखै बेखौ एसे वेबसाइटआव हाबनानै जोङो चेक खालामनानै लादो आरो जोङो गुगोल्सआवनो गासैबो चेक खालामजोबनो हाखायो, नङा होमबा। एसे चेक खालामनानै लायोब्लानो जोङो FTO प्रसिडा येस जाबायबाथाय आरो मोननायनि चान्स दंसै आरोना। जोङो चेक खालामनानै लादो। नामफोरा जुदि बेवहाय जुदि FTO प्रसिडा येस जादोंबा, गासैबो जुदि लेन्ड सेलिं अके दंजोबखायोब्ला येस जाबाथाय आरो मोनखाबाय आरोना फैसायाहाय। मोननो थांगासिनो दङ। दा 2000सो हाबगोन ना 3000 हाबगोन एथबां जेबो माने बेवहाय बेबायदि आपडेट्सफोर मोननो हानाय जायाखै आरोना। आरो बिखेखके जोङो मिथिनो मोन्दों दिनैनिल' नङा बियो, जोंहा आगे पिछे सिगांनिफ्रायनो जिथुनिखि PM किसान एकाउन्टआवहाय राङा हाबो, बे एकाउन्टआ जोंहा आधारजोंहाय जोङो लिंक थाखानाय बयनाबो निस्सय। आधारजों लिंक नङाबा आजिखालि जेबो जाया आरो माने DVD बेबायदि डाइरेक्ट फान्ड ट्रेन्सफारफोर माने फैया आरोना। जोङो बेखायनो बेबायदि माने आधारजों लिंक खालामनो गोनां जाखायो आरो आवगोलावनो आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाय खामानिया माने अलरेडि जानानै थांजोबखाबाय आरो बयबो बेखौहाय खालामनानै लाखादों निस्सय ना। जोंहा जेबो प्रब्लेम गैया बेवहाय। बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थायोब्लानो जाखाबाय आरोना। आरो बियो बयनाबो दंजोबखायो होननानै आङो सानखादों आरो आसा खालामदों बयबो खालामजोबनानै लाखादों बेखौहाय ना। बिदिब्ला जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो जोंहा जिथुनिखि अरुणोदयनि रां। बे अरुणोदयनि बेलायावबो बेनो एखे। बयनाबो बेबायदिनो एकाउन्टफोराहाय आधारजों लिंक दंजोबखायो आरो आधारजों लिंक थाखाथारनांगोन आरोना। नङाब्ला माने फैसाखौ जोङो मोना होननानै मिथिनो मोनो। बयनाबो दंजोबखायो आरो बयबो आवगोलावनो बेखौ खालामनानै लाखादों ना। निस्सय मोननो थांगासिनो। दाथ' एसे फासयनानै होखाबाय। जोंहा डेटआबो बारलांबाय। नैबे फैबाय थानाय 10 मार्चखौ नेदो आरोना। जायफोरना नाम दङ बयबो मोनगोन निस्सय। नेनानै थादो। आपडेट्सफोर मोनोबा बेबायदिनो लाबोबाय थागोन। बारा गोलाव खालामनो सानाखै जोङो। PM किसाननि रांखौबो नेनानै थादिनि। हाबनो थांगासिनो दङ ना। माबाफोर गेजेरावनो आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन। गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय।